खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैयाव गबनानै फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा जे लानानै दै बारनायाव जेजों लोगोसे गोदोलांदों बिरन सोरगियारि मुंनि सुबुङा धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं लख्लुं बर' गामिनि थागिबिमोन बिरन सोरगियारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिरन सोरगियारि बिथाङा जामजिं नला दैसा बारनानै गावनि दखरसे हाखौ नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बिथाङा हा नायनो थांनायाव ना सारनो थाखायबो जे लांफादोंमोन नाथाय दैखौ बारनायाव जेजों लोगोसे गोदोलांदों बिरन सोरगियारि बिथाङा जाथायखौ मिथिनायनि उनाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे एसडिआरएफ हान्जाया बिरन सोरगियारिखौ नागिरदोंमोन उनाव गोबां नागिरनायनि उनावसो बिरन सोरगियारिनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला बिरन सोरगियारि बिथाङा 3 फिसाज्ला आरो सासे फिसाजोनि बिफामोन भारतनि जोलुर हान्जानि आन्डार 19नि गेलेगिरि मनवीर बसुमतारीखौ गसाइगावआव गाजा गोमजायै रायजो राजाफ्रा बरायदों बेमपार्टि दामनानै मनवीर बसुमतारीनि गोदोनायाव आर'नाइ सोनानै आरो बिबार सारनानै गाजा गोमजायै बरायदों जोलुर गेलेगिरि मनवीर बसुमतारीखौ नेपालनि काठमान्डुआव जानाय SAFF 2023 जोलुर बादायलायनायाव भारतनि हान्जायाव गेलेदोंमोन मनवीर बसुमतारी बिथाङा जेराव भारतनि हान्जाया पाकिस्ताननि हान्जाखौ 3-0 गलाव फेजेननो हादोंमोन जाय गेलेनायाव मनवीर बसुमतारी बिथाङाबो गावखौ राफोद गेलेगिरि महरै सिनायथि होनो हादोंमोन बिथांमोननि राफोद गेलेनायजोंनो भारतनि हान्जाया देरहासारनो हानायखौ लानानै मनवीर बसुमतारीनि आंगो गामि रैसुमगुरि गामिनि रायजो राजाफ्रा गसाइगाव बास लाखिग्रा थावनियाव गाजा गोमजा दामै देयै मनवीर बसुमतारीखौ बरायदों दिनै आसामनि 1 लाख सुबुंफोरनि एकाउन्टआव हाबगोन 9,000 रां नाथाय रांखौ मोजाङै बाहायनो रोङाब्ला अरुणोदयनि रां मोन्नायनिफ्राय गोजानाव थानायजों लोगोसे रेशन कार्डनि गेजेरजों माइरं दालि बायदि मोन्नायनिफ्रायबो गोजानाव थानो गोनां जागोन आरो 9 निफ्राय 10 दाननि थाखाय बेफोर मुलाम्फाखौ मोन्नायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन बे खोथाखौ मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथाङा फोरमायथिबावदों दि मिरु सोरखारनिफ्राय टयलेट बा खिखरसालि बानायनो थाखाय 1 लाख सुबुंफोरनो 12,000 रां हरनाय जागोन बेनिनो गिबि किस्ति हिसाबै 9,000 राङा दिनै हाबगोन आरो उननि समाव 3,000 रांखौ मोननो हागोन टयलेट बानायनो थाखाय हरनाय रांखौ टयलेट बानायनायाव माबोरै बाहायनांगौ आरो मुवा बेसादफोरखौ मा नांगौ आरो बबेनिफ्राय मोननो हागोन बेफोरनि गासै बिबानखौ सोरखारानो लागोन होननानै फोरमायथिदों नाथाय जुदि मुलाम्फायारिफोरा रांखौ टयलेट बानायनायाव बाहायालासे माइरं दालि बायदि बायनायाव जुदि बाहायोब्ला बे मुलाम्फायारिनि अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों रां मोननाय आरो रेशन कार्डनि गेजेरजों माइरं दालि बायदि मोननायखौ 9-10 दानसिम होनाय जानाय नङा होननानै बुंथिदों आरो बे रांखौनो मिरु सोरखारनो हरफिनगोन जाहाथे मिरु सोरखारनि राङा ओरैनो थांगारा होननानै फोरमायथिदों नखरनि देरसिन फिसाज्लाया इन्जिनियार जाय गेंटकआव थायो दुइसिन फिसाज्लायाबो इन्जिनियार जाय केलिफर्नियायाव थायो फारसेथिं फिसाजोआबो जोबोद गोजौ सोलोंथाइ लानाय खोनानायाव जोबोद मोजां जोबोद गोजोन आरो जोबोद रोंगौथि गोनां नखर नङासै नाथाय बिथांमोनहा रोंगौथि गोनां समाजखौ लाजिफोनांदों नखराव एसेबां गोजौ थाखोनि रोंगौथि मोननाय फिसाफोर थानायनि उनावबो ओंखाम मुथासेनि थाखाय थैनो गोनां जादों आंगो जोनोमगिरि बिमाया बे जाथाया जोंनि आसामावनो जादों जरहाटनि बाहना ओनसोलनि धवापुकुरि गामियाव जादों बे जाथाया जाय बिमाया गावनि गोरबोआव 9 दान फिसाखौ लादोंमोन बेनि उनाव गेदेर गोलाव गोरों गोरा खालामदों नाथाय गेदेर गोलाव जानायनि उनाव फिसाफोरनि जोथोन मोनैयाव थैनो गोनां जादों 75 बोसोर बैसोनि अनिमा दत्त मुंनि आइजोआ 2 सप्ता सिगांनो थैनानै थादों अनिमा दत्तआ नाथाय बिथांनि थैनानै थानायनि सोमोन्दै रावबोआनो गुमुर गैया जाथायनि सायाव खाथिनि सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगांबो अनिमा दत्तनिया आथिं बायदोंमोन नाथाय बिथांखौ डक्टरसिम लांनो थाखाय बिथांनि आंगोफ्रा रावबो नुजाथिफैयाखै जायनि थाखाय खाथिनिनो सुबुङा डक्टरनाव लानानै थांदोंमोन बेनि अनगायैबो माखासे सान सिगां जोबोद ओंखाम उखैदों होननानैबो ओंखाम बिनानै जाफैदोंमोन बे जाथायनि 15 सान उनाव न'आवनो नुनाय जादोंमोन अनिमा दत्तखौ नाथाय बेनि उननिफ्रायनो नुनाय जायाखैमोन दा बिथांखौ गावनि न'नि सिङावनो थैनाय हालोदाव मोननो हानाय जादों आरो थैनाय गोथै देहाखौ नायनानै 2 सप्तासो सिगांनो थैदों जानो हागौ होननानै फोरमायथिदों थैनाय जाथायनि उनाव सासे फिसाज्लाया नुजाथिफैदों नाथाय फिसाज्ला फैनाया जोबोद उन जादों होननानैबो सोंखारिदों ओनसोलनि सुबुंफोरा
नोंथाङा मोब्लिब बिल बांनायखौ लानानै जिंगासिदों नामा? जुदि मोब्लिब बिल बांनायजों नोंथाङा हाराहास्ति जानो गोनां जादों अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। कंग्रेस दोलोआ होदों नोंथांनो रादाय। जुदि कंग्रेस दोलोआ आसामाव सोरखाराव फैयोब्ला 200 इउनिटसिम बेसेन नाङालासे मोब्लिब सिबिथाय होनो खोथा होदों आसामनि कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि बिजेपि सोरखारा 1 रां 29 फैसा मोब्लिब बिल बांहोदों बे मोब्लिब बिल बांहोनायनि फोरमान बिलाइखौ दिनै गासैबो ब्लकफोराव 4 अक्ट'बराव गासैबो पन्चायतआव आरो 5 अक्ट'बराव गासैबो जिल्लायाव कंग्रेसनि मावख'फोराव सावगोन आरो बे अरावनो समायखिरा लागोन दि कंग्रेसआ आसामाव सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब होगोन होननानै फोरमायथिदों भुपेन बरा बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि मिरु कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे आरो राहुल गान्धी बिथांमोननि दैदेननायाव कंग्रेस दोलोआ खोथा होनाय बायदियै गुबुन गुबुन रायजोफोराव खामानिफोरखौ मावबोदों, जेरै कर्नाटकआव होनाय समायखिरा 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब होनाय जादों। गृहलक्ष्मी बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो 2000 रां, 500 राङाव गेस सिलिन्डार, बेकार लाइमोनफोरनो अनसुंथाइ, सोरखारि बासाव आइजोफोरनि थाखाय बेसेन नाङै सिबिथाय बेफोर खोथा होनायखौ मावखाबाय। मध्य प्रदेशआवबो 100 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय आरो 200 इउनिटसिमखौ खावसेल' रां होनायजोंनो रेहाय होनाय जादों। आसामावबो कंग्रेस दोलोआ सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो 200 इउनिटसिम बेसेन नाङालासे मोब्लिब सिबिथाय होगोन होननानै खोथा होदों भुपेन बरा बिथाङा। क'क्राझाराव थानाय हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलाव आदिबासि हारिनि फरायसाफोरखौ गोरायुं रन्जु मोदाय गहाया नासयनाय आरो गाज्रि आखु दिन्थिनायनि हेंथायै आदिबासि नार्सिं फरायसाफोरा अजद होदों। फरायसाफ्रा अजद होनाय बायदिब्ला गोरायुं रन्जु मोदाय गहाया खोथायावनो लाजि फोनाङो, हुमखि होयो आरो मानसि बायदि साना। थार्ड इयारनि सिनियरफोरखौबो सासपेन्ड खालामनो हुमखि होयो, माब्लाबा फाइनाल इयारनिखौ फाइनालाव फेल खालामनो हुमखि होयो, साहा बागाननि फरायसाफोरनो हस्टेल होआ बायदि होनानै हुमखि होयो होननानै फोरमायथिदों। आरो साहा बागाननिफ्रा जोबोद बदमास, गाहाय थाखोनि मानसि बायदि होननानैबो बायदि रावै सोंखारि होनायबो फोरमायथिदों फरायसाफ्रा। बेनि अनगायैबो दान मोनफ्रोमबो जानायनि थाखाय 2500 रां लायो आरो सिकिउरिटि रांखौबो 3500 रां लादों, नाथाय बेनि जेबो रिसिप्टबो होआखै होननानै अजद होदों फरायसाफ्रा। स्कलारशिपनि बेलायावबो जायनाखि स्कलारशिप एप्लाइ खालामनायनि समा खमसै, बेनिखायनो रिकमेन्डेसन लेटाराव साइन लायनो थांनायावबो साइन होआखै, बेबायदिनो गोबां हाराहास्ति खालामो होननानै अजद होदों फरायसाफोरा। जायनाखि हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुला सोरखारि, बेनिखायनो गोबां खाबु मोननो हागोन साननानै बे नार्सिं स्कुलाव फैनाय जादोंमोन, नाथाय जोबोद हाराहास्तिसो खालामजानो गोनां जादों, जायनि थाखाय मिडियानि मदद लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फरायसाफ्रा। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव खौरां लाहैदों एमसिएलए विल्सन हासदा बिथाङाबो आरो प्रमद बर' बिथाङाबो बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बिबान होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। जाय दोलोआ अल्ड पेन्सन स्किम अदेबानि गोजाम पेन्सन स्किमखौ लाबोनो खोथा होगोन बा लाबोगोन बेनोनो भट होगोन लाख लाख सोरखारि मावख'गिरिफोरा। गोदान पेन्सन स्किमनि हेंथायै आरो बिजेपि सोरखारनि हेंथायै लाख लाख सोरखारि मावख'गिरिफोरा दिल्लीनि रामलीला मैदानाव धर्ना होनाय हाबाफारि लादों। नेशनेल मुभमेन्ट फर अल्ड पेन्सन स्किमनि बानजायनायाव हादरनि 29निबो गोबां रायजोनि सोरखारि मावख'गिरिफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादों। 29नि गोबां रायजोफोरा जाहैबाय उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, हिमाचल प्रदेश, हारियाना आरो गोबां, जेराव मिरु सोरखारनि सोरखारि मावख'गिरिफोर, रायजो सोरखारनि मावख'गिरिफोर आरो पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं PSUनि लाख लाख मावख'गिरिफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादों। जाय दोलोआ अल्ड पेन्सन स्किमखौ लाबोनो खोथा होगोन बे दोलोखौसो भट होगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। मानोना अल्ड पेन्सन स्किमनि गेजेरजों आजिरा मोननायनि उनाव दान बान्थानि खावसे रांखौ मोननाया सोरखारि मावख'गिरिफोरनि मोन्थाय, मानोना जों गासै समावनो सोरखारनि जानानै खामानिफोरखौ मावबोदों होननानै बुंथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो अल्ड पेन्सन स्किमनि गेजेरजों दान बान्थानि खावसे रांखौनो मोननो हायोमोन, नाथाय निउ पेन्सन स्किमनि गेजेरजों जोबोद खम रांखौ मोननाय जायो, जायजों न'खर सालायनो हाया होननानैबो बुंथियो आरो सोरखारनि निउ पेन्सन स्किम लाबोनाया प्राइभेटाइजेसन खालामनायनि अनगायै जेबो नङा होननानैबो खुद्रियो बिथांमोना। बेनिखायनो जायनाखि बे बोसोरावनो माखासे रायजोफोराव बिधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो फैगौ बोसोराव लकसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेनिखायनो बिसायख'थिनि सिगांनो जाहाथे अल्ड पेन्सन स्किमखौ लाबोफिननानै होयो, बेनि थाखाय दाबि खालामो सोमावसारनाय लाख लाख सोरखारि मावख'गिरिफोरा।
ओजोंहाय अल पेन्सन स्किमखौ लाबोफिननांगौनि थाखाय लाख लाख सोरखारि मावख'गिरिफ्रा धर्ना होनाय हाबाफारि लानायखौ मदद होदों आम आदमी पार्टी राजखान्थि दोलोजों लोगोसे कंग्रेस दोलोआ। आम आदमी पार्टीआ पान्जाबाव गोहोआव फैनायनि उनावनो अल पेन्सन स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामनानै होदों होननानै फोरमायथिदों आरो कंग्रेस दोलोआबो जेराव कंग्रेसनि सोरखार दं जेरै राजस्थान हिमाचल प्रदेश बेफोराव अल पेन्सन स्किमखौ लाबोफिनदों आरो जेराव जेराव कंग्रेसनि सोरखार फैगोन बेफोरावनो अल पेन्सन स्किमखौ लाबोफिनगोन होननानैबो खोथा होदों कंग्रेस दोलोआ। चाइनायाव जानाय एशियान गेम्स 2023आव भारतआ दासिम मोन 60 मेडेल देरहासारनो हाबाय। बयनिख्रुइबो बांसिन चाइनाया मेडेल देरहासारनो हादों गासै 270 मेडेल, बेनि मादाव 147 सनानि मेडेल, मोन 81 सिलभार मेडेल आरो मोन 42 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान, गासै 122 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव मोन 33 सनानि मेडेल, मोन 44 सिलभार मेडेल आरो मोन 45 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ साउथ करिया, गासै 133 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव 36 सनानि मेडेल, मोन 39 सिलभार मेडेल आरो मोन 63 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ भारत, गासै मोन 60 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव मोन 13 सनानि मेडेल, मोन 24 सिलभार मेडेल आरो मोन 23 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ चाइनिज टेइपे, गासै मोन 39 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव मोन 12 सनानि मेडेल, मोन 10 सिलभार मेडेल आरो मोन 17 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान, गासै मोन 43 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव मोन 11 सनानि मेडेल, मोन 14 सिलभार मेडेल आरो मोन 18 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ थाइलेण्ड, गासै मोन 33 मेडेल देरहासारनो हाबाय, बेनि मादाव मोन 10 सनानि मेडेल, मोन 7 सिलभार मेडेल आरो मोन 6 ब्रन्ज मेडेल। बेबायदिनो माखासे फोरमायथिनो गोनांदि भारतआ मोन 13 सनानि मेडेल देरहासारनो हानायनि मादाव शुटिंआव मोन 7, क्रिकेटआव मोनसे, इक्वेस्ट्रियानआव मोनसे, टेनिसआव मोनसे, स्क्वाशआव मोनसे सनानि मेडेल आरो एथलेटिक्सआव मोन 2 सनानि मेडेल। गासै भारतआ मोन 13 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। फुजानि स्पेशल अफार, नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय स्पेशल अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन। स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 6,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर SB बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।